खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंसोरनो मोनसे जिखिनि सोंनायनि फिननायखौ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालामलां। दिनैनि गिबि सोंथियाव दं, बबे दैमानि दैया जेब्लायबो गुदुङै थाबाय थायो? अपशनाव दं ए गंगा दैमा, बि नील दैमा, सि बुरलुंबुथुर दैमा, डि एमाजन दैमा। बिनि थार फिननायानो जाहैबाय बि नील दैमा। नैथियाव दं, भारतआव रेलगारिया माब्लानिफ्राय खारजेना? अपशनाव दं ए 1947, बि 1950, सि 1953, डि 1955। बिनि थार फिननायानो जाबाय सि 1953। थामथियाव दं, चारमिनारआ बबे जायगायाव दं? अपशनाव दं ए दिल्लीआव, बि मुम्बाइआव, सि आग्रायाव, डि हायद्राबादआव। बिनि थार फिननाया जाहैबाय डि हायद्राबादआव। ब्रैथियाव दं, गोसोम हाखौ माबे आबादनि थाखाय सबसे साबसिन होनना हमना लानाय जायो? अपशनाव दं ए गेहूं, बि माइ, सि जुखाम, डि खुन। बिनि थार फिननायानो जाबाय डि खुन। बाथियाव दं, हानि गुवारथाय बिबाङाव भारतनि सबसे देरसिन रायजोआ बबे? अपशनाव दं ए राजस्थान, बि महाराष्ट्र, सि उत्तर प्रदेश, डि मध्य प्रदेश। बिनि थार फिननायानो जाहैबाय ए राजस्थान। दथियाव दं, हिराकुद बान्दोआ बबे रायजोआव दं? अपशनाव दं ए उरिष्या, बि आसाम, सि पान्जाब, डि महाराष्ट्र। बिनि थार फिननायानो जाहैबाय ए उरिष्या। स्निथियाव दं, गोजोननि नेरसोन होनना बबे दाउखौ मानिनाय जायो? अपशनाव दं ए बाथ', बि दावराय, सि फेसा, डि फारौ। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि फारौ। दाइनथियाव दं, दिल्लीनि सिगां भारतनि राजथावनिया बबेमोन? अपशनाव दं ए मुम्बाइ, बि गुजरात, सि लखनऊ, डि कलकाता। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि कलकाता। गुथियाव दं, बियो मा बिफां जाय खेबसेल' फिथाइ होयो? अपशनाव दं ए लिसु, बि थालिर, सि थाइजौ, डि दालिम। बिनि थार फिननायानो जाहैबाय बि थालिर। जोबथा आरो 10थि सोंथियाव दं, ताजमहलआ सोर राजानि थिननायाव बानायजादोंमोन? अपशनाव दं ए बाबर, बि हुमायूं, सि आकबर, डि शाहजाहान। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि शाहजाहान।